Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों निजुत मयना आसनि निजुत बाबु आसनि जीबन प्रेरणा स्किमफोरनि बागैनो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा जोंहा दिनैसो निजुत मयना आसनि निजुत बाबु आसनि स्किमखौ जोंहा आसाम सरकार रिलन्च खालामना होफिनबाय निश्चय नोंथांमोना दिनै कलेजाव थांनाय जायफोर नोंथांमोना फर्मखौबो मोननो हाबाय जानो हागौ दा बेनिखायनो नोंथांमोना एबाराव माने फर्मखौ मोननो हागोन अफलाइनै नोंथांमोना बेखौ फिल आप खालामनांगोन आरो बेजों लोगोसेनो अनलाइनबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो नांगोन निजुत मयना आसनि निजुत बाबु स्किमनि थाखाय दा बिनि बागैबा नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना माब्ला नैबे निजुत मयना आसनि निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ मोननो हागोन खै थारिखआव आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो बिनिफ्राय नोंथांमोना बेसेबां फैसा मोननो हागोन जायफोर नोंथांमोना दायो हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार फरायगासिनो दङ नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन जायफोर आन्डार ग्रेजुएसन फरायगासिनो दङ नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन जायफोर नोंथांमोना डिप्ल'मा फरायगासिनो दङ पलिटेकनिक बायदिसिना नोंथांमोना फरायनाय नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों पोस्ट ग्रेजुएसन जायफोर नोंथांमोना फरायगासिनो दङ दा नोंथांमोना बेसेबां फैसा मोननो हागोन आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो जीबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना गोबाङानो नैबे निजुत मयना आसनि निजुत बाबु स्किमनि फैसाखौ जाथामला एप्लाइ खालामना होयोबा नोंथांमोना फैसाखौबो मोननो हानाय नङा दा बेनिखायनो जाहाथे रावबो नोंथांमोना माने एप्लाइ खालामखांनायनि उनाव फैसाखौ मोनालासिनो थाया दा बिनि थाखाय बे भिडिअखौ बयबो नोंथांमोना जोबजासिम नायना लाखाबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा जोंहा दिनैनो निजुत मयना आसनि निजुत बाबु आसनि जोंहा बे स्किमखौ लन्च खालामना होनाय जाबाय दा नोंथांमोना बेसेबां फैसा मोननो हागोन दा बेखौ गिबियावनो नोंथांमोना मिथिना लाग्रोदो जायफोर नोंथांमोना दायो माने हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव दङ हायार सेकेन्डारि माबायाव दङ सेकेन्ड इयाराव दङ दा नोंथांमोना 800 फैसाखौ मोननो हागोन दा बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना पलिटेकनिक फरायदोंबा दायो फार्स्ट इयाराव दङ एबा सेकेन्ड इयाराव दङबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन 800 नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय दा बेनिखायनो जायफोर हायार सेकेन्डारि डाइरेक्ट फरायगासिनो दङ फार्स्ट इयारानो जा सेकेन्ड इयारानो जा जायफोर पलिटेकनिक डिप्ल'मा फरायगासिनो दङ फार्स्ट इयारानो जा सेकेन्ड इयारानो जा 800 नोंथांमोना मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय निजुत मयना आसनि स्किमनि जोहै दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना दायो आन्डार ग्रेजुएसन फरायगासिनो दङ दा बिनिफ्राय इन्टिग्रेटेड टिचार इडुकेसन प्रग्राम फरायगासिनो दङबा डिप्ल'मा फरायगासिनो दङबा पलिटेकनिकनि थार्ड इयाराव दा अब्ला नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन फैसाखौ 1250 थाखा नोंथांमोना मान्थलि फैसाखौ मोननो हागोन निजुत मयना आसनि स्किमनि जोहै दा बेनिखायनो जायफोर फरायसुलिफोरा माने आन्डार ग्रेजुएसन दायो फरायगासिनो दङबा आन्डार ग्रेजुएसन माने नोङो बिएआनो जा नोङो बिकमानो जा बिएससियानो जा दा बिनि अनगायै जेसेबांखिनि जोंहा आन्डार ग्रेजुएसन डिग्रि दङ नोङो जिखिनि जाया सेमिस्टारावनो गैया मानो नोंथांमोना एप्लाइ खालामनानै 1250 थाखा फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय बिनिफ्राय जायफोर माने पलिटेकनिकनि डिप्ल'मानि थार्ड इयाराव बिथांमोना फरायगासिनो दङ दा नोंथांमोनाबो 1250 थाखा फैसा मान्थलि निजुत मयना आसनि स्किमनि जोहै फरायसुलि नोंथांमोना मोननो हागोन दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना दायो पस्ट ग्रेजुएसन फरायगासिनो दङ दा बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना बिएड फरायगासिनो दङ दा नोंथांमोना बेसेबां मान्थलि फैसा मोननो हागोन ना 2500 नोंथांमोना मान्थलि निजुत मयना आसनि स्किमनि जोहै फैसाखौ मोननो हागोन दा बेखौबो नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय दानिया फैदो निजुत बाबु आसनि स्किमनि जोहै नोंथांमोना बेसेबां फैसाखौ मोननो हागोन हौवासाफोरा फरायसुला नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन जायफोर नोंथांमोना दायो आन्डार ग्रेजुएसन फरायगासिनो दङ दा नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन 1000 नोंथांमोना मोननो हागोन आन्डार ग्रेजुएसननि एनि स्ट्रिमाव नोंथांमोना दायो फरायगासिनो दङबा नोंथांमोना 1000 मान्थलि नैबे निजुत बाबु आसनि स्किमनि जोहै फैसाखौ मोननो हागोन हौवासाफोरनियाव 250 खम खालामना होनाय जाबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन आन्डार ग्रेजुएसन फरायबाय थानाय नोंथांमोननिसिम मानि थाखाय बेबादि खालामना होदों आं बेखौ जेबो बुंनो थांला नाथायबा समानै होनांगौमोन आरो नाथायबा नोंथांमोननिसिम हौवासाफोरनि थाखाय 250 खम मोननाय जाबाय हिन्जावसाफ्रा 1250 थाखा फैसा मोनगोन हौवासाफ्रा मात्र 1000ल' मोननो हागोन दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना पिजि फरायगासिनो दं हौवासाफोरा दा नोंथांमोना नैबे निजुत बाबु आसनि स्किमनि जोहै 2000 नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन दा बेवहाय जोंहा होनाय दङ निजुत बाबु आसनि स्किमनि जोहै पोस्ट ग्रेजुएसन हौवासाफोर फरायबाय थानाय नोंथांमोना 2000ल' मोननो हागोन हिन्जावसाफ्रा ओरैहाय 2500 बिथांमोना मोननो हागोन नाथायबा मोनसे बाथ्राखौ बेहाय बुंनो नांगोन जे बेहाय बिएडखौ इनक्लुड खालामना होनाय जायाखै हौवासाफोरनि बेलायाव दै हिन्जावसाफोरनि बेलायाव नोंथांमोना नायबानो जाबाय निजुत मयनाखौथ' हिन्जावसाफ्रा मोनो नङा होमबा दा बिथांमोननियाव पोस्ट ग्रेजुएट फरायनाय बिथांमोनाबो मोननो हागोन दा बेजों लोगोसेनो बिएड फरायबाय थानाय हिन्जावसाफ्राबो फैसाखौ मोननाय नाथायबा हौवासाफोरनि बेलायाव जोंहा बेहाय बिएड होनाय गैया दा बेनिखायनो
बिएड नोंथांमोना जायफोर फरायगासिनो हौवासाफोर नोंथांमोना निजुत बाबु आसनि स्किमनि जै मुलाम्फाखौ मोननो हानाय नङा आं बेखौ सानदों माने मुलाम्फाखौ होनांगौमोन आं बेबायदि सानो होयोबा मोजां जागौमोन बेखौ आं सानो दा बिनिफ्राय नोंथांमोना बेसेबां माननि थाखाय नैबे निजुत मयनायानो जा निजुत बाबु आसनि स्किमानो जा दा बिनि फैसाखौ मोननो हागोननो नोंथांमोना बोसोरसेयाव मास मोननैखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा जुन जुलाइ बे मास मोननैयाव नोंथांमोना मोननो हानाय नङा बाखिखिनि 10 मासनि थाखाय नोंथांमोना निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि जै फैसाखौ मोननो हागोन दा बिनिफ्राय टाइम लाइनखौ नोंथांमोना नायदो दाना डेटफोरखौ जोंहा दिनै फर्मखौ राननाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय दा बे जाहैबाय हायर सेकेन्डारि जायफोर नोंथांमोना फरायगासिनो दा नोंथांमोना दिनै फर्मखौ मोननो हागोन जायफोर नोंथांमोना सेकेन्डारि फरायगासिनो टेक्निकेल इडुकेसन फरायगासिनो दा नोंथांमोना गाबोननिफ्रायसो फर्मखौ मोननो हागोन जाहैबाय दा जेखियानो जाया मानो दिनैनिफ्रायनो जोंहा फर्म राननायनि हाबाफारिया जाबाय बेखौथ' बुंनो नांगोन जायफोर नोंथांमोना दिनैनो कलेजाव थांनाय निस्सय नोंथांमोना फर्मखौ मोननो हाबाय जानो हागौ जायफोर नोंथांमोना कलेजाव थाङाखै दिनै नोंथांमोना गाबोन समफोरनो गोख्रैनो कलेजाव थांनानै फर्मफोरखौ लायनानै गोख्रैनो फिलआप खालामना होगोन आं बेखौ आसा खालामनाय थाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना माने अनलाइनबो बेखौ नोंथांमोना होनो नांगोन जाहैबाय जे आधार बेस पेमेन्ट खालामनायसो जासिगोन नालाय दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम मोनसे पर्टेलबो अपेन खालामना होनाय जागोन जाहैबाय आगस्टनि 14 थारिखआव ओइदिनखालिनिफ्राय नोंथांमोना माने गाव माने आधारजों माने अटिपि बेस नोंथांमोना मोनसे साबमिसन खालामनांगौ जाहैबाय फरायसाफ्रा दा अफलाइनजों लोगोसेनो अनलाइनबो नोंथांमोना खालामनांगौ जानानै फैदों जायनि जोंहा एप्लाइ खालामनाया आगस्टनि 14 थारिखखालि जागोन एसे सोलायबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन थांनाय बोसोरनिया बेबायदि नङामोन दा बेनिफ्राय जोंहा कलेज एबा इनस्टिट्युसनाव जोंहा भेरिफिकेसन खालामनाया खै थारिखनिफ्राय जागोननो आगस्टनि 17 थारिखनिफ्राय जानानै सेप्तेम्बरनि 10 थारिखसिम जोंहा कलेजाव एबा इनस्टिट्युसनफोराव जोंहा भेरिफिकेसन खालामनाया जागोन दा बिनिफ्राय पर्टेला माब्ला क्लस जागोन बेखौबो जोंहा होनानै दोनदों जे नोंथांमोना अनलाइन माबा खालामनांगोन नालाय नेटआवबो सोनांगोन फरायसाफोरा दा नोंथांमोना 5 सेप्तेम्बरनि बिथोराव सोनो हागोन जाहैबाय लास्ट डेटआ जाहैबाय 5 सेप्तेम्बर दा बेखौ मिथिना लाबानो जाबाय गिबियावनो अफलाइन फर्म नोंथांमोना साबमिट खालामनांगोन बिनि उनाव नोंथांमोना पर्टेलाव आरोबाव डाटा नोंथांमोना होनो नांगोन आधार कार्ड अटिपि नोंनियाव थांगोन आधारजों लिंक थानाय आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बार अटिपि थांगोन दा बेफोरखौ नोंथांमोना साबमिट खालामनानै होनांगौ जाहैबाय दा बिनि जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय सेप्तेम्बरनि 5 थारिख दा बेफोर डेटफोरखौ गोसोआव लाबानो जाबाय दा बेनिफ्राय फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन नैबे निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि फैसाखौ अक्ट'बरनि 10 थारिखनिफ्राय नोंथांमोना मोनबाय थानो हासिगोन जाहैबाय दा बे डेटआ जोंहा कनफार्म दिनैसिमाव जानानै फैदों नाथायबा उनावबा सरकारा एक्सट्रा बेखौ पस्टपन खालामना मायो बेखौथ' जेबो बुंनो हाला दा जेखियानो जाया मानो बेखौल' मिथिना लादो अक्ट'बरनि 10 थारिखनिफ्राय निजुत मयना आसनि निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हासिगोन बेखौल' नोंथांमोना मिथिनानै लाबानो जाबाय दा बेथ' जाहैबाय निजुत मयना आसनि निजुत बाबुनिया दा बिनिफ्राय मोनसे खोथाखौ नोंथांमोननिसिम बुंदों दे निजुत बाबुआनो जा निजुत मयनायानो जा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ जुदि आधारजों लिंक गैयाबा नोङो 100% फैसाखौ मोननो हाया जाहैबाय दा बेनिखायनो जायफोर निजुत मयना आसनि निजुत बाबु आसनि स्किमनि थाखाय दायो फर्मखौ मोननो हाबाय एप्लाइ खालामनो नोंथांमोना एलिजिबल जानानै दङ गोख्रैनो गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव थांनानै नोंथांमोना आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाखाथारबानो जाबाय आरो केवाइसि नोंथांमोननिया होनांगौबा केवाइसिखौबो नोंथांमोना होनानै लाखानो थाखाय जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा खावलायदों दा बेनिखायनो नोंथांमोना बे मोननै खामानिखौ जुदि मावाबा नोङो निजुत मयना आसनि निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ मोननो हाया आरो आधारा बेंक एकाउन्टजों लिंक गैयाबा नोङो अरुणोदय सोलायलांबाय निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हाया आरो केवाइसि नोंथांमोना होनांगौबाबो नोंनि बे बेंक एकाउन्टआबो जाया जाहैबाय नोङो माने नैबे निजुत मयना आसनि निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ मोननो हानाय नङा दा बेनिखायनो बे मोननै खामानिखौ गोख्रैनो मावनानै लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना माने अक्ट'बरनि 10 थारिखखालि गासैबो निजुत मयना आसनि निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ मोननो हायो दा बेथ' जाहैबाय निजुत मयना आसनि निजुत बाबु आसनिनिया दा बेनिफ्राय जिबन प्रेरना स्किमनि फैसाखौ नोंथांमोना सेप्तेम्बर मासाव मोननो हागोन नाथायबा दिनैसिमबो बेखौ जोंहा डेटखौ होनाय जायाखै नोंथांमोना एसे सम नेबावनो नांसिगोन दा थिग बेबादिनो नैबे जिबन प्रेरना स्किमनियाबो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक थाबासो नोंथांमोना जिबन प्रेरना स्किमनि फैसाखौ एबारनिफ्राय मोननो हासिगोन सेप्तेम्बरनिफ्राय नङाबा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव फैसाया हाबखाला माने जाय बेंक एकाउन्टआ नोंनिया बे आधारजों लिंक थागोन दा बे बेंक एकाउन्टआवसो नोंनिसिम नैबे जिबन प्रेरना स्किमनि फैसाखौ सोना हरसिगोन जाहैबाय दा बेनिखायनो लिंक खालामनाया जोबोद गोनांथार आरो नोंथांमोना गोबानो सानो जेनेबा नोंथांमोना बेंक एकाउन्टखौ आधारखौ नोंथांमोना होनानै खुलियो नाथायबा बेबादि होबाबो नोंनि बे आधारा कम्पालसरि माने लिंक जाया बेयो माने लिंक जानानै थाखागोन बेखौ नोंथांमोना सानो नाङा बेखौ नोङो गावसो लिंक खालामनो थाखाय बुंनो नांगोन बेंकआव नोंथांमोना थांनानै बुंनो नांगोन आरो बेनिफ्राय जायखौ बेंक एकाउन्टखौ ओरैनोथ' नोंथांमोना आधार कार्डखौ लानानै खैथाबा बेंक एकाउन्ट नोङो खुलिनो हागोन
नाथायबा मोनसेल' बेंक एकाउन्टआ नोंनिया बे आधारजों लिंक थायो दा बेनिखायनो जाय बेंक एकाउन्टआ नोंनिया बे आधारजों लिंक दङ दा बे बेंक एकाउन्टखौसो नोंथांमोना होबानो जाबाय निजुत बाबुआनो जा निजुत मयनानो जा जिबन प्रेरणायानो जा दा बेफोरखौ नोंथांमोना एसे ध्यान होबानो जाबाय दा बेनिखायनो जिबन प्रेरणा स्किमनि जायफोर नोंथांमोना फैसा मोननो थांगासिनो दङ सेप्तेम्बर मासाव चेक खालामना नाय नोंनि बे आधारा गमामायैनो बेंक एकाउन्टजों लिंक जागोना जायाखै आरो जोंहा दासान्दि SMS आबो फैगासिनो दङ दा बेनिखायनो आधार कपि साबमिट खालामनो नोंथांमोननिसिम SMS फैदोंबा नडेल अफिसार एबा कलेजसिम नोंथांमोना थांनानै बेखौ साबमिट खालामना हैबानो जाबाय दा बेखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मोजां नोंथांमोना कमेन्ट खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो बे भिडिअखौ बयनोबो नोंथांमोना शेयार खालामना होदो जाहाथे नोंथांमोननि लोगोफ्रा गासिबो बे खौरांखौ मिथिना मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों